गेजेर गेजेराव गा मायाव गानाङा बिदि थाबायो नामा सोरबा बोरै जागोनलै दिलाय मा थाबायरा नोंलाय गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो आरोबाव दिनै गोदान भिडिअ मोनसे लाना फैलायबाय नै जोंना आंनिया खर' खावथुमलायदों कहाँ जानाय तुमको बोलो कहाँ जानाय लोगोफोरजों माइ गायनो थांनो नागिरदों आबाजार मोनाव बेसे गोजान दुब्लिया दुब्लिया गोजान नङा खाथि माइ गायनो बेसे गोजानलै नोङो आं माइ गाया होमबालाय माथो खर' खावथुमदों नोंलाय नोंसियाव खागोन दासो जों थांगोरनोसै नङा होमबा दुब्लियाव आङो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै दुब्लियाव माने जोङो मोनसे जायगायाव थांगोन आरो दुब्लियावल' नङा जोङो जोंना माने बेलेग बेलेग खामानियाव थांगोन जोङो दायो मानो थांगोन मिथिबाय ना जों दायो नै स्कुटिजों थांसै न'निफ्राय नङा होमबा दिनै आं न'निफ्रायनो भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना दिनैबो आंजों थांफादो आं फैबा थांबाथ' फैदोलै थाबा थादो नोङो नङा होमबा नोंथांमोनहा आरोबाव दिनैबो आंनि गोदान भिडिअआव थांफादोलाय दिनैबो आं नोंथांमोननो मा अबाव थांगोन बेखौ एसे दिन्थिनोसै आङो आं दै स्कुटिखौ Hả mẹ? Chalo. Siêu sẽ cái này một này. Để nó siêu gạt với sự ba. Mình làm sao đây? Wow, trong môn thế làm bay đi. Wow, siêu. Dasar. On kila. Kare di kapura. Kita makin di kapura. Hah? Mama baya. Oh, istri ah. सोरबा खावना लांबाय माने जों दानि बे स्प्रिंखौहाय जायखिया जोङो न'निफ्राय थांगोरनोसै नोंथांमोना जोंसो थांफादों नै लामाया बिराद गाज्रिथार लामायाव माने जोङो मा जाहैबाय एकदम दारि सारि लावथारो माथो आइयौ दारिबो सिननो मोनाखै समबो मोनाखै थांनोसै नै सासेया उनावहाय जोङो दायो मोनसे जायगायाव मोनफैबाय नै फैयै न'निफ्राय बे एसे गोजान जायगायावहाय जोङो दायो ओरैजाय थांसै नैबे जाबाय फाखा लामानि सेराव जोङो ओरैजाय गाहाय थांसै जों ओरै फैदोंमोन दायो जोङो नै ओरैजाय थांसै नोलोबारि ओमफ्राय जोङो थांसै चलो थौदो थाबायथौ ओंखार गिदा मानोथ' ओरै हाग्रानिथ' जायखिया थांनानै दिन्थिनोसै जोंना फिसाजोआ अबा थाङोनो माबायदि अबे जायगायाव थांनो नागिरदों बिसोर हाग्रा बारियाव नै हाजो बायदि ओंखारख्लायना सासे माने बे सिगाङाव गोलैगोन दै गोलैयावहाय आं मिथियालै मालायसोबो दैज्लां बोथोराव दायो माइ गायनो बेस्थ' जोंहा आरो नै माइ गाया नोंस्रा माइयानो गाया दे एम्फौखौ बारहोथौ नै आस्तेखौ दासो सोरबा दुब्लियाव फैयो 9थायानो जानोसै 9था जाबाय 9थायानो जुदि फैबा दुब्लियाव बोरै जानो थौ लेवार गैया थौ थाबायथौ लेवार गैयालै थौ लेवार गैया थौ नायथारनांबायदि जोबनो बे माइ गायनो फैदों थौ माइ गायनो मा होनो 9था बाजियाव माइ गायनो फैबाल' माइ गायनो मोनफैबायनोब्रा थौ मा जाहैबाय माने बे मा जाहैबाय जोंहा गावस्रा बिबनाव माइ गायनो फैदोंमोन आरोखि ओमफ्राय दानि मा जाहैबाय फैयै माने टाइमाबो बारा जाबाय दा आरो गैला जोब्बाय ना माबासो नुदों आरोखि अब्लाबो दिन्थिनोसै आं फै थाबायबो थब माइ गायग्रा दिजों गारि एसे नायनायसो थाबायो सोरबा माइ गायनो फैनायानो हनै हाब्रु बासि फैयो फै माबायदि थांदों फैब्ला जाला बेला माइ गायग्रा नंगौना नङालै बेलाय सोरबा खुबानो जायोना माइ गायनो फैबायनो माइयानो जोब्बाय बेलाय माबाव माइ गायबावनो लासिं सिं थौ माइ गायग्रायानो बेबायदि 10था बाजियाव फैबाबो माइ गायनो मोनोब्रा नै थौ गाखो हागोन हाला नोंलाय ओइलाय थौदे माइ गायग्रा जाबाय थौ माबा खेवबायलै खर'खौ खेवबाय मानो थौ थाबाय मा जाहैबाय माइ गायनो फैनाया हनै मालाय माइ गायखांबाय एसेल' खावख्लाबसेल'सै बे जाहैबाय अलसियाफ्रासो बिदियाव फैयो 10था 11थायाव माइ गायग्राफ्रा
मालाय हनै सासे ओरैजाय सासे सानै साथाम साब्रै माने मानो इमान बा माइ गायनो फैखो इमान लिजि गैया माइखौनो गायनो मोनदिया हाब्रु गालाना आनै गायला होमबा नों गाया थांदो गायहैदो एसे थांदो गायहैदोब्रा एसे फिल्डआव गैयालै गैया थांदो जोङो दायो न'निफ्राय फैबाय फैनानै माने जा नैबे आंनि हिन्जावानो बे जाहैबाय हिन्जावनि बिब' बिसिनाव माने दिनैहाय माइ गायनो होननानै फैदोंमोन आरोखि माइआ माने मा जाहैबाय दिनै जोबगोन होननानै एसे लेटै थांसै आरो माइआबो माबाल'खा होननानै दा फैयै फैयै फैबाय माइआनो जोब्बाय जाहैबाय जोब्बाय माने गैला एनै एसेल'थारसै गावसोर माने आरो 2-3 मिनिट गायबानो जोब्बाय आरोखि ओंखायनो दा मा जाहैबाय अबाव थांबावनो दालाय ओइ माइ गायग्रा बोरो हनै माइ गायग्रा दाना साथाखौनो मोखांखौनो दिन्थिदिया लाजिबाय जोंहा न' थांसै रुलाय जाम्बा थांगोन ना बे जाहैबाय नों माइ गायला माथो फैनाय नोंलाय लेवार दं माबायदि लेवार बेलाय man मैखोमनाव man लेवारखौनो गैया man मोनैयाव आखाइ लेवार बादोंमोन इना लेवार ओमफ्राय नोंलाय माथो फैनायमोन बेयाव मानो फैनायमोन हा मिथिया ना आङो दिनैहाय जोङो बिसिनाव फैबाय फैनानै माइखौबो बेसे बुरजा गायदों गायाखै जों बेखौसो नायनो फैखादोंमोन आरो जुदि बुरजा गायगोनबा जोंना हिन्जावा बुंदोंमोन माइखौनो गायनानै थांसै आरो आनियाबो माइ गायगोन होनबाय थादोंमोन नालाय दा आरो मा जाहैबाय हाब्रुआबो गैला हा गोमोनाबो गैला मालाय गायजोब्बायनो दिनै जों फैयै फैनानै मा जाहैबाय एसेल' मोनफैबायमोन माने फैनायजों जोबनायजों जाहैबाय ओंखायनो मा जाहैबाय जोंबो माइखौ गायला जाहैबाय गैला नालाय गायनांगौआनो गैला आजिखालिथ' फ्राय न'खरावनो बारा बुरजा गायला नालाय एसेल'सो गायसै खोब गायगोन 6-7 बिगा सोरबायाथ' बिदिनो खोब अभारथार गायगोन जेनेबा 10 बिगासो गायगोन आरो ओंखायनो बिराद खम गायसै जोंनाबोथ' हाया एसेबां बुरजा गैया थेवब्लाबो जोंहाबो आदिसो होदों मानो होनना बुङोब्ला समनिबो खोथा थायो नालाय ओंखायनो गायासै आरोखि जायखिया दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो आं फैनानै दिन्थिनानै मा जाहैबाय सासेया माइ गायनो फैदोंमोन माइ गायनो लुबैदोंमोन आरोखि खिन्थु माइखौनो गायनो मोनदियाबा मा खालामबावनो आं बुंखादोंमोन टाइमाबो जाबाय थांनांला फैनांला दा आरो मालायबा गायखांबाय खोमा होननानै फैयै मोनफैमारबाय माने माइयानो गायखांमारबाय माइयानो मालाय गायखांमारबाय आरोखि